Hello sonafor ani Jobanivlog channel thamko fin kip sabor babai shoi ma je phone nai mahalla sonafor dam ga in fa vlogs ko pura channel ma jabai hane mani interesting kamne chesta khalamon anga uff 5:30 ta ise sigaं sikaran thewbo mano ang mane hakola jabai sonafor gabनोसो ओंखारबाय आरोना फिसालाखौ दोननानै फैखांबाय जेने एसेयावनो लेटसो जानोसैमोन र' आं जिनो दे मा ओमफ्राय फुङावनो दुगैदों खननै जाबाय दुगैनायानो सिखारग्रा बग्रा बग्रि सुनानै दुगैबाय आरो न' थुसिनानै खनसे दुगैबावबाय साथि बाथि स्रांखांनानै मा खालामनो बिबारथ' गैया नालाय ओमफ्राय लायस्लाबनो हायाखिसै नै दानि स्कुलनिफ्राय फैनायाव लानानै फैफाबाय आङो लामायाव दंमोन नालायथो स' अमखौ एसे आलारि बाथि लागायनानै लागोनसै सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग सावनो थामोनजों मा सेयार खालामनांगौ हायो इसोरखौ सिबिखांबाय एबारना उदै सिबिनायनि टाइम ओमफ्राय गाइखेराबोथ' आधा किल' नालाय थोआ लोमा जाखायो आरो मैया लोगो फैनायाव एसे लोंबाय साहा बिमाया लिकुइड लानानै फैलायबाय दासान्दि आंबो लाल साहाखौनो बिराद लोंनो बाग्रा जादों आरोना हारसिंखाय फुदुंनानै मा कापसेल' लाल साहाखौ गोथाव मोनलाय लाङा आङो बेनिफ्राय फिसालाया लांबाय फार्स्टआ टिफिनाव आरो जालांबायबो बिनानावनो मोननैसो गालांलायो नै बेस्रा जाया बिनानावा बेखौ बेनिफ्राय आदारा जेबो गैयामोन ओंखाम गोजां दंमोन नालाय आलुजों एवदोंमोन आङो ओमफ्राय बेखौबो सामसनैल' जालांबाय गथ'आ बिमाया गुदुं खालामनानै लागावनोसै साहाजों ओंखाम एवनाय माने माना फुंनि खिनियावनो माने बिराद बोरैबा जायो आङो हेरेसमेन्ट माने फिसालाखौ स्कुलाव टाइमलि हगार हरनो हाबाथाय न' टेनसनसै आरो बाखिथ' एसे गोबावनि टाइम थाखायो संनाय जानाय खावनायालाय आरो मा दुइथायावसो फिसालाखौ लायफिननांगौ नालाय ओंखायनो बे फुंनियावनो नानियाबो एखमबा बिराद दिगदार खालामो एखमबा बिराद मोजां खामानि मावनो होयो आरो गावजोंबो एखमबा जिरायफानानै हाबसोनानै थाबाथाय आरो फारसेथिं गावनि टिफिन बानायनायाव दिर जायो आरोना आंना बेनो बे ओमफ्राय बाखि जेबो टेनसन गैया राखावसि बिमाया सब हजम हगार हरा बिमाफोरनि माबायानो बिदिनोखा हालोदा आं मिथिखायो आरो फुंनि खिनियाव बहुद बेस्थ' मा सना जालायबाय नै केंक्लां दिनैबो बिराद दिगदार होबाय थादों आथा खिथा आरोना उन्दुनो लेंबाय थाबाय ओजों टाइमा गैथारला बिदियावनो बिमाया खानाया माखासे मोनलांबाय नै दोंनै दोंथाम बिफाया दाख्लै फुना होलांनो होनदोंमोन फिसाया बावलांबाय जागासिनो ओरैहाय नैखौ एसे फुदुंफिननोसै आङो थान्दा जाबाथाय जानो बायोना जाजोबनो हानाय नंलाहाय आरो आदारा दिनैबो दालियानो जाबावगोन ओमफ्राय नैबेखौ केरेलाजों आलुखौ भाजा एवगोन आरोना ओइ जोलैया एसे गेलेनायावनो थाबथां थिफां खालामनो नागिरदों आङो साहाजों लोगोसे दालि दालाबो जानला लाखानोसै नङाबानो दा सुबिदा गैला आरोना दसे गेलेयो दा फैलायगोन दा बैथिं लामाथिं गोसोखांलायगोन लेंलायगोन फिसालानि आन्था पटल थाइथाम दंखायो आरोना नो टेनसन सिम्पोल दिनै बेखौनो सिम्पोल सा जागोन पापर दङ बेखौ एवदेरगोन पापराबो गांसेल' दङ आरोना बेखौ संनायखौथ' मा देखायबावनो सुनाफोर दालि केरेलाजों आलु भाजा सामफ्रामबो बेदर फिसा जाया एसे थाबनो दाउ बयलार अमा जाजाबायना एबार एसे थाथ'नोसै बेफोरखौ जाना थाथ'नोसै आरोना लिमिट दं आंनावबो ओमफ्राय खिन्थु लुगैबाथाय आं हमथानो हाया आरोना माने खारलांथारनांगौ जायो ओंखायनो बुङो आंनि आखायाव एसे फैया थाबासो आं गोजोननाय मोनो एकदम खालिथारबाथाय माथि आंना खामानि होनो नागिरा आरोना बेयाव फालथुखा बोराय खामायनाय नालाय ओंखायनो बेबायदि दुगा साननाय फैयो आरो आंनाव दामावथ' थिथा केरेला आलुआसो बांसिन खोमा आरोना नै जानो हाया आङो हारसिंसो जागोन गाइखेरा नै ओमफ्राय नै मा होननानै बुंनो खनथाम जानोसै न' सिबनाया मा नांगौ आयौ भिडिअ'आसो 10-11 मिनिट जानो हागौ आरोना ओरैबायदि गालाय गुजाय बे भाजाखौ एवदोंना बेखौ आं 8 घन्टानि उनावसो एवनो मोन्दों आरोना ओरै खिलाय दुगैलाय आरो दसेनो बालायाव गाग्लिहैलाय दसेनो मोस्रोम अरथाबनानै गाबगांनानै फैलाय सान्दुङाव गोलोमफ्रुलाय आं सानो उन्दै मानसियानो मोनसे खामानिखा आरोना बेखौ सामलायनायानो सासे मानसिनि भागो जाखायो आरो बेजों लोगोसे लेथेर फेथेर बिमा जिबना ओंखायनो एसे उन्दै समावहाय बहुद एसे टाफ जामारो आरोना बाखि देरबाथाय स्र' फरायसुना जानोसै रायलायलाबा बेफोरो एसे आलादा जाहैसै थेवबो बे एसे खेंख्लें मेंख्लें बुजिहोनो नाजानायानो बहुद माने खस्थ' उन्दैनि जातफोरखौ आंनि एक्सपिरियेन्स बा बिमानिनो एक्सपिरियेन्स जागोन बियो ayo sana 당시 ayo nggak
आमाइखौ बिराद गोसोखांदों मा गोसोखांदों आमाइखौ र' आं आमाइखौ दा फन खालामनानै होगोन दे हा थांसै उन्दुदोंमोन बेस्रा बिदाखौ लांफैनो टक्लेकलि बोखांना लाबोजाबाय आंजों आइदै गेट फिसा मोनसेसो लांगोन आरोना आङो ओमफ्राय बैयाव जे गुसु फानगासिनो दङ ओरैबादि बियो बेखौ मोनलाङाबा थाङा आरोखि बिफाजों फैनानै अयभास जाबाय ओंखायनो आंबो गेट फिसाजोंसो लांगोन गेट गिदिरजों लाङा थौ आइमा ए आगायाव नांगोन मा आयै गाइगाय जालायथारदोंहाय सान्दुङाबो गरमथार माथाया दुंखावजोब्बाय बे माथा बे गानदों गस्लाया उन्दुनो ओंखारबाबो उन्दुवासै आरोना ओरै फिसाला उन्दुदों बेहाथ' दहायजों स्कुल थांनायनि सिगां एसे उन्दुखानाय खामसालियाव लायनो सेला बिमाया एकदम मेगना गुलगुला जाजोब्बाय आरोना थेवबाबो उन्दुवाखै उन्दुनो मोनाखै फुङावबो ओरैबायदि अयथासार ना थाबथां गारखुमा नागिरबाबो ओरैबायदि माने बाथाबनानै थायो बे सोरांसो बिराद जायो आंनि फिसाया लास्टआवसो एसे उन्दुयो आरोना बेयाव मालाबा खुनु गद गैया ओरैबायदि सिखारनोथ' हायो 3ता 4टायावनो सिखारनो हायो खिन्थु जोलैया दे आंना बे समाव ओरैबायदि जायो थैनोबो सिखारनो मोना आङो खामानिया ओमफ्राय बिदिनो ग्रोब बेजोंनो सानसे दे बाबा ओंखारदो टिउसनाव लांसैलाय बिदिनो थाङो आं नायथि बोरायजोंनो जांख्लाबनो दोनबाय आरो फैबायालाय आरो माथोबाव आं बाथारबाबो सिथ्ला फेनखौनो गानस्लायनो बाबाय गरमनि जुनैनो नै खनथाम जाबाय दुगैनाया खनथाम आरो दुगैबावगोन थांसै अबाव थांसै आयं थांसै मा थांसै गथ'आ बेयाव थाया होनगासिनो फुरा न'आव लेंगासिनो आरोना आंखौ मेक्सजों थांसै सैमा फिसा लाबोदोंमोन नालाय बे फुरा न'नि मालिका बिमायं मोना बेखौनो दगि फिसाया मेक्सआ होनगासिनो दं आरोखि अफ केमेरायावसो बेबो बिफा बायदि बिराद रायलायो माइदि फोनना होदों दल' खोन्थाया मुसुगुरानो गैया नालाय नोंना मेगनाबो सिमुलेथार नालाय ओंखायनो दाग्ला फोनना होदोंमोन जाया थै अबाव थांनो अबाव मानो सोनाफोर बिमा फिसा बेयावनो सावरायगासिनो दङ खामसालियावनो स्टेन्ड फेन लालायलायनानै आरोना ओमफ्राय दिनै अन्थाव माबा बाथ्रा सोलोंगासिनो दं बुंगासिनो दं आरोना बियो ओमफ्राय दहाय एखे हुरागासिनो बेयाव थाया आयं थांसै होननानै मा गोसोखांनानै लेंबाय थानायथाय बिमायाबा अबाव आलाय सिलाय लानानै थांगोन बेखौबा मैया दाख्लैसो थाफैदों रुमाव आरो दानो गोदान रुम नागिरनांसिगोन नामा आंलाय फिसाजो आरो बेयाव थाया फैजेननाय दिनाबो जि बिदि बुंबाय थादोंमोन गथ'आ आंथ' टेनसनसो जाबायमोन आरोना इयाव थाया आयं थांसै इयाव उन्दुवा होनबाय थादोंमोन ओमफ्राय उनाव बुरखायाखायसो आरोना दिनैबो मा गोसोखांफिनखो एकदम आरो जात बुंगासिनो दं हाय बेफोरजोंनो आङो खुसि जानानै थायाबा माथोबाव आरोना मेंनाय हनाय बेयावनो साफा बिनि थेब रायलायबाय थानानै आंना मेंनाय माने दुग दोग गासिबो साफा आरोना बिफाया बबाव गैया पात्ता गैलायला आङो बिदाखौ टिउसनाव दोननानै फैनानै टिउसनाव फैलायबाय फिसालाखौ आरोना 7ता बाजियाव सफैयो सासेयाबो नै सिदा बाथायावसो खारबोलायबाय आरोना एमारम हस्पिटालनि खाथियाव रायजो गिदिरनि माबाया जुथा गुफुरा जिनानै दङ नालाय मेजेम गनाय गारियाबो दाबो हामजायाखै नै हामहांबाय दे मुलिखौ दा फोनलाङाखै नोङो थांथि फेनजोंसो फुथ्रु जाबाय थायो नालाय इसिबां खान्दा फेनसो गाननांगोन मानसियानो आदारखौबो फुल होनानै लाखाबाय आंहा आरोना एबार सिन्था गैला फुलसोबासो सान्थि मोनो आङो बेसेबां दिन थांसिगोन आरो दिनैनि ओंखारनायनि जोबथा हाबाफारि बेनो मदन महन मेडिकेल शपआव आरोना ओमफ्राय नैबे गोदान एम बाजारजों सिदा आरो ओमफ्राय नै माने फिसालाया एकदम बिस्रा गारामा थेले जागासिनो दङ हागारैनो गारामा थरायसोलायबाय बेखौनो एसे लांफाखानोसै होननानै बिदि खामानि लानानैसो ओंखारखादों नालाय ओंखायनो आरो साननैयानो जाबाय बेस्रा बोरैबा उसुबिदा मोनगासिनो दङ भिक्स चक्लेट जागासिनो गथ'आ अन्थाव सौफैबाय सोनाफोर सिदा न' बाग बास आरोना एकदम जानांगौ बेखौ थप लानानै फैबाय
ओमफ्राय सिंग्रा थरफा थरफा लानानै फैबाय आरो ना जेरावबो जेबो जाबाखै जानानै लागोनसै आयौ ओमफ्राय जुथाया मालाय खरसा खाथियावसो थाफैलायबाय आरो नोंना गाननायबावदोंमोन नोङो ओमफ्राय सनाफोर बाथायाव हाबनाया बाथायाव मोनासै आरो ना बेबायदि खाग्रा गैयामोन जिनिसो दंमोन आरो ओरै फ्रात फ्रात खेवग्राया बिदियासो दंमोन आरो बिदिखौ नाङा मालाय खाग्रासो नांगौनो ओमफ्य दाख्लै गाव गानबाय थाग्रा गाज्रि जानायाबो जिनिखासोमोन आरोना बेना ओमफ्राय जिनिया दिगदार जायोना एसे सिबाथाय थाब राना मा राना ओमफ्राय बिदिया जाहैबाय मैला जाबा मुसियाबोना बिदिया बेफोरखौ ओरै फुबानो खारबाय ब्रासफोरजों एसे एनै अलखौ सुलायनांला ओमफ्राय जिनिबाथाय गासिबो सुनांगौ राननोनो नागिरा ओंखायनो सास्ति मोनबाय गावनो आरोना आंथ' जिनिखौ बायनानै होनो गोसो गैखाया आंना बिदिखौसोखा बेखौसो मोजां मोनखायो ओमफ्राय नै एसियानसो जाहैबाय आरोना बाटा लायनो थांनाया ओरैनोथ' एसियान कम्पानिया मोजां नङा होमबा सनाफोर आं बारा मिन्थिया खिन्थु बिफाया आगोलाव एसियान जुथा मोनसे बायनाया मोजां जोरदों कम्फर्टेबोल मोनदों मानसिया ओमफ्राय दा थार्ड कपि फर्थ कपि मा कपि थायो गावसोरलाय होनदों गथ'फोरनिफोरा बिदि कपि थाया अरिजिनेलसो होनना बुंदों आंलाय आरो माथो बुंबावनो फिक्स रेट लायनो नै बारासो लाजाखो ना माजाखो 380 थाखा आरोना बाटाफोरबाथ' 600 गाहाम लायो माथो जाबाय जोरबानो जाबायसै आरो माथोबाव गरमानो हेस फेस मोनलायनाय आरोना बेनिफ्राय उफाय गैया खनसेनो ओंखायनो मोनानो थांखादों आरोना टिउसन गनानैसो सानावथ' थोबफासेबो सोलाबखाया बे गथ'आ 2टायाव गयो जागौ लोंगौ 2:30 बारखायो जि सानाव थिनथिन जायोना बे समावबो थांनो हाया ओमफ्राय आरो दसे रेस्ट लानानै टिउसन टाइम जाखायो टिउसन टाइमनि आगोल थांबाबो गरम हेस फेस टिउसनाव थाङा मा थाङा होनगोन ओंखायनो सिदा सिदि ओंखारलांखादों ओमफ्राय आंबो गोसो गैया मोनायाव ओंखारनो दा बादियाव आरो महलफ्रा बारा थिग नङा ओमफ्राय दाख्लै सासे आगैया बिराद मोजां कमेन्ट हरदों मोनायाव बांद्राय ओंखारनाङा बुंनानैसो आगै आं ओंखारखाया मानसिया टाउनाव दंसोहै मा खामानि थाखायनो ओंखारनो खुनु ओंखारनाय जाखाया आरोना बे टिउसन स्कुल बेनोसै आंना ओमफ्राय बाखि आंबो ख्लाब मोनो दाना बांसिन गाज्रि मोनग्रा जाबाय आगोलफ्राव एसे गियाल'ना ओंखारसिननो हायोमोन दा सानै उन्दै लानानै एसे गिग्राबो जाखाबाय आरो ओंखारखायाबो आङो मोनानि समना आलादा जायोना बबे समाव मा जागोन मा जायानो दावरावसो जाखागासिनो दङ बबे खनायाव मा जाब्रबो मा माब्रबो खुनु हमनो हाया जायगाफ्रानो सेफटि गैला जेरावबो आजिखालि आरो जाबायदि निउस नायबानो खोनाबाय थायो अबेबा गनदगल जासिगोन मासिगोन बिदि होननानै आरोना एसे मोनफ्लांबाय थायो ओंखायनो गिलुं मोनलायलाङो आरोना स' नांथारगौ उफाय गैथारैखायसो माम्बार स्पिडाव माने खुनु थाथ' गैया आरोना ओंखारनांबाय ओमफ्राय नुबाय दा बेबायदि गैबाय थाया ओंखारखाथारानो 7टाया डाइरेक्ट लाबाय फैबाय बिदिल'खा आरोना ओमफ्राय दा आङो बिराद गरम मोनबाय गथ'आबो उन्दुनो होनबाय थाबाय आरोना ब्लग्सखौबो दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनायलांबाय ब्लग्स बानायबा बांसिन उन्दुनो दावराव जायो खिन्थु बे उन्दुनाय नङा बिराद सैथान ओमफ्राय सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरोना थेंक इउ स' माच लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ'आवहाय बिराद बोरैबा गथ' माखाया बाय